बे समाव जोङो सोनाब खेरुनि गामिनि रायजो राजाफ्रा बोसोरफ्रोमबो जिहेथु जोङो बैसागुखौ रंजायो बे हिसाबै देग्लायबो जोङो रंजाबाय गामिनि न'खरफ्रोमावबो जों दिनै मेथाइ खनबाय मोसाबाय बिनि थाखाय गामिनिफ्राय न'खरनिफ्राय जोंनो गामि आफादनो जोंनो जि बैसागु नामाव जोंनो अनसुंथाइ बावदों बे अनसुंथाइखौ लानायनि बिनिमयाव जोङो आफा इसोर सोरजिगिरिनि सेराव जोङो आर'ज गाबदों जाहाथे फैबाय थानाय समफ्राव गंफ्रोमबो जों गामिनि न'खरफ्रा आलो गोजोनै रुजु रुमु रायजो मोनजालांनो हाथों गामिनि बयजोंबो गोरोबलायनानै संसार मोनजालांथों लोगोसे गथ' गथायफ्रा लेखाफोराव थाङो गुनि गियानि जानानै फैथों नाहा मैहा थांगोन हाजो अख्रां थांगोन खामानि दामानि थाखाय जाहाथे बिसोर गासैबो गोग्गो देहायै न'आव गिदिंना फैफिननाय बेनि थाखाय सोरजिगिरि आफा इसोरनि सेराव जों दिनै बोसोर गोदाननि समाव जोङो बोरबो बिदों आरो बोरबो होनाय जादों गोजोन्थों। किमान दिन हुंस'यगोवा हबो जोङो सरासनस्रायै गामि हिसाबै जोङो सानथामखौ जोङो रंजागोन आरो ब्रैथि सानाव अथा फैगौ रबिबारखालि जोङो बैसागनि ब्रैथि अक्ट'खौ जोङो गामि हिसाबै जोङो गथ'फोरनि गेजेरावहाय आरो गिदिरफोरनि गेजेराव जों मोसानाय आरो खारनाय बारनाय जोङो गुबुन गुबुन जों आयदाखौ लाना जोङो देग्लायनिफ्राय जोङो बादायलायनो थाखायबो जोङो थाग थियारि खालामनाय जादों।